बिटिआर सरकारनि जे 23-24 बोसोरसालिया जि बाजेट सेसन, बेवहाय एबार बिराद माने एग्रेसिभ आरो बिराद माने इन्टारेस्टिं मोनसे बेयाव थासारि जों मोननो हादों। आरो फाइनान्सियेलिबो जों गोबां रोखोमनि सोलायनाय एबार बे बोसोराव लाबोदों। बिखेखकरि आंनि डिपार्टमेन्टआव आङो 10%, थांनाय समाव जेरै जोंहा 10 क्ररमोन, थिग बिदिनो एबार एनिमेल हासबेन्ड्रियाव 10 क्ररनिबो एबभ जोङो फैसा मोननो हादों। आरो बे बाराव आं बिराद गोजोननाय मोनदों, मानोना जि गोदान रोखोमनि सानखांथि एनिमेल हासबेन्ड्रियाव जि अमा फिनाय आरो दाउ फिनायखौ थांनाय समाव आं जोंनि सिएम सारखौ जे रोखोमनि बुंदोंमोन, बेखौ गोसो होनानैनो सारा फिन खेबसेबाव आंखौ बे लामायाव गोसायैनो खामानि मावनो थाखाय आंखौ दिनै आंनाव आंनि जि डिपार्टमेन्ट बेवहाय रां होदों। आं नैबे खोथाखौसो बुंनो लुगैदों जे अपजिसननि जि माने आखुथाय, बे दा दिनैसिमबो माने एसेमब्लिनि जि माने गोथार स्थान, बेवहाय गोजोननाय जों मोनाखै। मानोना बिथांमोना गोबां बुंजाखांनायनि उनावबो, गोबां माने गाज्रि थासारिखौ थांनाय समाव खालामखांनायनि उनावबो जों दिनैहालागै बिथांमोनखौ जाहाथे जोंनि ओनसोलाव थानाय जे रायजो राजाफोर दङ, बिथांमोननि जि माने क्राइसिस, बिथांमोननि जि माने सोंलु सरखारनियाव, बे सोंलुखौ जों सोंजानो लुगैदोंमोन। खिन्थु मैयानि जि एसेमब्लि, बेवहाय बिथांमोना जोंनि माने सरकारनि जे पिएमवाइनि न' बेवहाय माबा लहा खम होनाय, दोंब्रैमोन दोंथाम आरो 20 फुटमोन 18 फुट जादों, बेफोरबायदि माने एकदम माने लाइट भाषाजों आरो जेन माने गावसोरनि जेन माने बिपिएफ दोलोनि पलिटिकेल केम्पेनिंफोर बायदिसो बिथांमोना एसेमब्लिखौ बाहायफैदों। आं बेखायनो दिक्कार होदों, आं आसलथे मुगैदों, लाजिदों। बिथांमोननि जि एक्टिभिटि दिनैसिमहालागै रायजोनि जानानै साननो हानाय जायाखै। आरो बार बार बिथांमोना बे पिएमवाइनि न'नि सायाव जि माने लहा खम होदों होननानै बुङो, बे एकदम माने जाम्बानि राव, माने कमेडियान लिडारफोरनि भाषा बियो। खारन बे लहानि जि खम होनाय बारा होनाय, बेयो बिटिआर सरकारनि गाइडलाइनजों बानायजानाय नङा। बिनि जि स्पेसिफिकेसन, बियो गभ अफ इण्डियानिफ्राय फैनाय। अल अभार इण्डियायाव दिनै पिएमवाइनि न' जादों, मोनसेल' एस्टिमेटजोंनो जेरावबो माने बे सेम माने न'आनो भारत बंसआवनो जागासिनो दङ। बेखिनि खोथाखौबो बिथांमोनहा रायजोखौ थगायसे थगायनानै एसेमब्लिनि सिङावबो दिनै बेखौ कुइसन खालामफैदों। बिराद सेमलेस माने सेमफुल माने मोनसे थासारि दिनैनि दिनाव जादों। आरो बेनि बादैबो बिथांमोना इभिक्सननि खोथाखौ लानानै बेवहाय मोनसे गाज्रि थासारि मोनसे खालामनो सानदोंमोन। खिन्थु जों जेब्ला जोंनि फालनिफ्राय, खुंथाइ गोलोनिफ्राय जेब्ला जों खोथाखौ बुंबाय जे जों इभिक्सनखौ खालामगोनानो, खिन्थु माबायदि हाफोरखौ जों इभिक्सन खालामगोन, बेनि खोथाखौ जेब्ला जों फोरमान होबाय, बेवहाय गोबां माने दान्थे बिथेन्थेनि गेजेराव मोनसे खोथायासो रोखा जाना होबाय। बिर'धिनि जि माने दैदेनगिरि देरहासार बसुमतारी, बिथांनि 10थानिबो बारा टि गार्डेना बेवहाय एसेमब्लियाव माने जोंनि जे मानगोनां स्पिकार सारनियाव बे माने मैयानि समाव बे प्लेस जाबाय। बिथाङा 10थानिबो बारा टि गार्डेन बिथाङानो हा बेंनानै दोनदों। खमैबो माने 100 हेक्टरनिबो बारा जानो हागौ। बेखिनि हाफोरखौ थाबैनो इभिक्सन खालामनायनि थाखाय मानगोनां स्पिकारनि दैदेननायाव मैया मोनसे माने हाउसाव मोनसे माने बिथोन लानाय जायो जे थाबैनो जे बे जिखिनि माने देरहासार बसुमतारीनि हा अकुपाय खालामनानै दोननाय, सरकारि हा अकुपाय खालामनानै दोननाय दं, बेखौ इभिक्सन खालामनांगौनिसो मैयानि दिनाव डिसिसन लानाय जादों। गोबां माने स्पिडआव थांनांगौ रोखोमनि थांनो हायाखिसै, जोंबो मानियो। खारन बिनि थासारिया बयबो मिथिगौ, आफ्रिकान स्वाइन फ्लु। थांनाय बोसोराव 2 बोसोर धरि जोंनि रायजो राजाया नुदों, ट्रेक्टराव अमाखौ लड होनानै हाखराव गारसोमनाय पिकचारखौ नुनानै रायजोफोरनि जि माने साननाय हनाय गिहाबनानै दङ। आरो गोबां मानसिखौनो बै थासारिनिफ्रायनो मेन्टेलि जि माने मोनसे स्प्रिट दंमोन, बै स्प्रिटआ एक्सुवेलि डिस्ट्रय जानानै दङ। दा बेखौहाय जोङो फारि फारिहै आरो मोजाङै ट्रेन खालामनानै दिनैहालागै 800 माने जोंनि जि माने फार्मार्स, माने लिगेल फार्मार्स, बिथांमोनखौ जों ट्रेनिं होनाय खामानिया जोब्बाय। आरो जि माने जि माने टेकनिकेलि जिखिनि माने मेडिसिन बायदिसिना बा जिखिनि रोंनांगौ, साइन्टिफिक जि माने मेथडजों जिहेथु जोङो पिग मिसनखौ लांगासिनो दङ। दा बे साइन्टिफिकेलि जिखिनि इकुइपमेन्टफोर नांगौ, जिखिनि मेडिसिनफोर नांगौ, बेनि डिस्ट्रिबिउसना फैगौ 10 एप्रिलाव उदालगुरियाव जों डिस्ट्रिबिउसन खालामजेनगोन। आरो बिनि बादैबो जोंहा माबायाव बाहेरा हादोराव बे हादोरजों जोंहा बावैनो एमअएस साइन खालामनो थांगासिनो दङ। बै हादोर, सरि, नाइडारलेण्डनि हादोरजों जोंनि मोनसे एमअएस मोनसे साइन जागोन नै 17, 18, 19नि गेजेराव। बिनि उनाव जोङो गोबां स्पिडै जोङो पिक मिसनखौ लाना थांनायनि जोंनि दा बे समाव बेबायदि सानखांथिजों दंबाय थायो आरोखि।